खुलुमबाय बे समावहाय जोङो दार्जिलिंनि बे माजुवा सुब्बानि बाथौ गोथार थानसालि दङ आरो बे बाथौ गोथार थानसालियाव मागो दमासिनि आर'जनि हाबाफारि सोलिगासिनो बे आर'जनि हाबाफारियावहाय मोनसे गोजोनथाव खौरां जों बाथौ बिमुसा नायगिरि रायजो राजानिसिम मागो फोरबोनि हामलायनाय बावहरबाय लोगोसे बे हाबाफारियावहाय नोंथांमोना बाथौ बिमुसानि गेजेरजों नुनो मोनदों आरो जोंनि बाथौ बिमुसानि फोसावगिरि दिनेश बसुमतारिया फोसावबाय थादों गोजोनथाव बाथ्रा बेनो जिहेतुके बे दिनैनि मागो फोरबोनि दमासिनि हाबाफारिनि गेजेरजों दार्जिलिंनि गोथार बाथौ थानसालिनि बे समावहाय आर'जनि हाबाफारिनि गेजेराव सावथुन मुलुगनि सावथुनगिरि बिथाङाबो दंफायो आरो दुलाराय बाथौ महासभानि मानगोनां आफादगिरि बन्धम नार्जारी सार दंफायो लोगोसे बे समावहाय बन्धम नार्जारी बिथांखौ बे दार्जिलिं जिल्लानि गामिनि सासे दैदेनगिरि बिथांखौ सोंनो नागिरदों जे दिनै माजुवा सुब्बानि बे गोथार थानसालियावहाय बाथौ धोरोमनि दोरोङारि आसार खान्थिनि जा हाबाफारि सोलिबाय थादों बे बेलायावनो बाथ्राखौ सोंनो नागिरदों जिहेतुके बन्धम नार्जारी दुलाराय बाथौ महासभानि सासे आफादगिरि बिथांखौ नोंथांमोना बोरै लोगो मोनजेननायमोन एसे नोंथांनिफ्राय लुबैनाय जाबाय जेब्ला जों महासभा खुङो बे महासभा खुंनाय बेलायावहाय लोगो मोनलाया आरो बाथौ जेब्ला जों महाशिवरात्रि जेब्ला फोरबो मानियो होमब्ला जों बिथाङाखौ जों सावरायहरदोंमोन सावरायनानैहाय बाहाय फैनानै बाथौ बोरैबायदि फुजिनांगौ बा बाथौखौ बोरैबायदि फालिनांगौ बेनि बेपारावहाय खोथामोन खोथानायनि गुनैहाय माने जोबोद साबायखर आरो बिनि लानानैहाय जों दिनै माग फोरबोनि जों बाहाय रंजालाय बाजालाय खालामनानै जोंनि जेथा जों मिथियामोन बुजियामोन जोंनि बे फुदुं फंबाय आरो बे जोंनि दैदेनगिरि आरो माने सिनेमा बानायग्रा जोंनि रुपसिं मुसाहारि फंबायबो फैदों बेखौबो जोबोद फैनायनि गुनै जोबोद गोजोननाय मोनदों आरो साबायखर होदों जों बे फोरबोआवहाय जों बोरैबायदि मानियो बोरैबायदि फुजियो बेखौ जों मिथियामोन दा दिनैनि दिनावहाय जोंखौ फोरोंफैबाय बुजायफैबाय जों गाबोननि दिनावहाय आरो खालमासिनिफ्राय जोंबो रोंबा आरोखि फोरबोआवखौ जों मानिनोहाय कसिस खालामबाय आरो जों देग्लाय दिनैहाय नै बाहाय मालाबाबो बेबायदि फोरबोखौ जायाखैमोन देग्लायहाय जोङो बाहाय माग फोरबो दे जोङो रंजालाय बाजालाय खालामदों आरो जोंनि बे बाथौ धोरोम बाथौ सिबियारिफोरा बयबो दिनैहाय ज' जादलायनायनि दिनैहाय माने आसाम हादरनिफ्राय फैनायनि आलासिफोरखौहाय जोबोद सावरायो आरो गोजोननाय मोनदों धन्यबाद आसामनिफ्राय जे आलासिफोर फैदों आरो माने दामनाय देनाय लाबोनानै बाहाय रंजालाय बाजालाय खालामदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो इसान बायदिनो फैनायनि दिनावहाय इसान रंजालाय बाजालाय खालामनो मोनब्ला जोंनि बे बड' माहारि जोंनि बे दार्जिलिं डिस्ट्रिक्ट आरो वेस्ट बेंगल आरो नेपालनि बड'फोरा जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिनि लोगोसे जे जों माने सिनेमाबो आं नुयोमोन एलबामाबो आं नुयोमोन रुपसिं मुसाहारि फंबाय बिथाङाखौ दिनै जों मोगथाङावहाय लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों बाहाय जोंनि बे हाबाफारि फोरबोआवहाय सुफैनायनि थाखाय जोबोद साबायखर होनो जोबोद गोजोननाय मोनदों बे समाव सावथुन मुलुगनि सावथुनगिरि आरो फिल्म प्रडाक्शननि प्रडिउसार बिथां रुपसिं मुसाहारि बे समाव जों दंफैयो रुपसिं मुसाहारिखौ जोङो बाथौ बिमुसानि जानानै गिबियावनो बरायनाय थाबाय खुलुमबाय जिहेतु नोंथाङा बर' सावथुन मुलुगनि सासे सावथुनगिरि आरो नोंथाङा आथिखालाव बर'नि गोबां बड' फिल्म प्रडाक्शन खालामनायनि लाहार फाहार लागासिनो दङ आरो खालामबाय थागोन बे समावहाय नोंथाङा बे दार्जिलिं जिल्लानि माजुवा गामिनि गोथार थानसालियाव फैनानै नोंथाङा माबोरै मोनदों गिबियावनो आङो बाथौ बिबुंसार बेखौ माने रोजा साबायखर होबाय जे दिनै नोंथांमोना मोनसे वेब मिडिया खालामनानै बाथौ धोरोमनि सायाव फोसावनायनि थाखाय आं रोजा साबायखर होबाय लोगोसेनो आंबो जे नोंथांमोननि मिडियानि जुगै
जे दिनै दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि बे जिथुनाखि मुजुवापारा गामियाव जे बाथौ फोरबो मागो दमासि फालिनाय बे हाबाफारियाव आंबो जे बाहागो लाफैनो मोननानै माने आं जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो बुंनो थाङोब्ला जोंनि आसामाव आं सानदोंमोन जोंनि आसामाव माने बाथौ सिबियारि दं आरो गुबुनाव गैया आरो खिन्थु दिनै फैनानै मोनथिबाय नुबाय बुजिना मोनबाय जों जेसेबां बाथौ सिबियो बिथांमोनाबो सेम बेसेबांनो बाथौ सिबियो बाथौखौ फोथायो बाथौखौ मानियो दा बे हिसाबै आं बिथांमोननि सिबिनाय एसे आसार खान्थिया एसे आलादा जोंनिजों नाथाय बिथांमोना जोंजों दा गोरोबबाय नालाय धोरोमारि हिसाबै गोरोबबाय नालाय दा बावनाय थिननाय गासैबो नियम नितिफ्रा एखे जालांजोबगोन मानो होनब्ला जोंहा दंखायो दुलाराय बाथौ महासभानि लाइमोन आफादनि आफादगिरि बिथां बोनथाम नार्जारि सारा बिथांनि दैदेननायावनो दिनै बेयाव फैनो मोनबाय फैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौनो आसा खालामदों जे फैबाय थानाय माने बिथांमोननि मोनफ्रोमबो बेफोरबायदि माने फोरबोफोराव माने आंल' नङा जोंनि आसामनि लोब लोब माने बाथौ सिबियारिफ्रा फैनानै बिथांमोननि बे जायगायाव जाहाथे हेफाजाब थुलुंगा होफायो बा रंजाफैयो आं बेखौ खावलायदों आसामनि जोंनि गासै माने बाथौ सिबियारि बिथांमोनखौ लोगोसेनो नेपाल हादोरावबो जे बर'फोरा बाथौ सिबियो बेखौ आं मैयासो मोनथिना मोनबाय गोजोननाय मोनदों लोगोसेनो आं बुंदों आरोबाव फिन जोंनि आसाम हादोरनि बाथौ सिबियारि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे बिथां वेस्ट बेंगल दार्जिलिं नेपालनि बाथौ सिबियारि गासै रायजो राजा बिथांमोनखौ लोब लोब फैनानै जाहाथे सिबिनायाव बाहागो लाफायो मदद होफायो हेफाजाब होयो आं बेखौ नोंथाङा सावथुन मुलुगनि सासे सावथुनगिरि हिसाबै बे दार्जिलिं जिल्लानि बे माजुवा सुबा गामियाव फैनानै दिनै बे माजुवा सुबाखौ अरायसम लोगो मोननायनि बेबायदि माबाफोर थांखि लादों नामा? आं सावथुन मुलुगनि होनना बुङोब्लाथ' आं गावखौनो सानदोंमोन जे आं सावथुन मुलुगनि हिसाबै बेयाव फैबाय खिन्थु आं जे सासे बाथौ धोरोमारि हिसाबै आंनि न'खराव आंनि सिथ्लायाव बाथौ दं सोरांनायनिफ्राय खोमसिनायालासे बाथौ सिबियो बेयाव फैनानै आं सानबाय जे आं सासे सावथुनगिरि हिसाबै बा एक्टिं खालामग्रा हिर' हिसाबै बिथांमोना लिंहरदों सिनायो दा आं गावखौनो आं सानदों जे आं सासे एक्टर बा हिर' हिसाबै बेयाव आं फैयाखै आं सासे बाथौ सिबियारि हिसाबै फैदों बेयावनो आं बिथांमोननो आं मोनसे आसा होबाय जोंनि गिबि फिल्म बोराइ बाथौनि महिमा 2015 सनाव जों रिलिज होदोंमोन आसामनि दाब दाब जायगायाव नुबाय नाथाय बिथांमोना नुवाखै बे जोंनि बे बोराइ बाथौ महिमा फिल्मना आय' आफा औ आफा करबि बसुमतारी एक्टिं खालामनाय बे मेथाइखौ अलरेडि बिथांमोना नायखाबाय नाथाय फिल्मखौ नुवाखै नायनो जोबोद गोसो दङ बेनिखायनो आं बिथांमोननो खोथा होबाय दिनै फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव बिथांमोननि मोनसे फोरबो दं बे फोरबोआव जोंनि बोराइ बाथौनि महिमा बे सावथुनखौ बिथांमोननो आं देखायफैगोन आरो बिथांमोनाबो लुबैदों नायनो थारैनो माने दार्जिलिंनि वेस्ट बेंगलनि प्लास नेपालनि बर'फ्रा बाथौ सिबियारिफ्रा ज' जाना नायगोन बेनिखायनो बिथांमोननो खोथा होबाय फैबाय थानाय बिथांमोननि फोरबोआव माने फेब्रुवारि दानाव बेयाव आं लाबोना देखायगोन आं आसा होबाय जोबोद साबायखर थाबाय माजुवा सुबा गामिनि बे गोथार थानसालियावहाय मागो दमासिनि हाबाफारियाव नोंथाङा फैनानै बे गामिनि आर'जनि हाबाफारि मागो दमासिनि हाबाफारि आरो बे गामिनि दोरोङारि आसार खान्थिनि सायाव नोंथांनि जथेस्थ' अबदान दङ होननानै बे गामिनि रायजो राजा बिथांमोना जोंखौ फोरमायदों आरो मिन्थिगौ नोंथाङा जथेस्थ' अबदान खालामदों जुदि गावनो नुफैदों ओंखायनो बे बेलायाव नोंथांखौ एसे बिबुंथि लाखिनो थाखाय जों खावलायबाय गिबियाव बयखौबो खुलुमबाय दिनै मागो दमासि फोरबोनि गोथार सान दुलाराय सुबुं माहारिनि अराय आलो गोजोननि थाखाय गिबियाव लाइमोन आफाद जानानै बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय दिनै जों दिनैनि थारिखआव दिनै बे दार्जिलिं जिल्ला माजुवा बस्तिनि बे बर' गामियाव बिथांमोननि हांख्रायनाय बायदियै जे मागो दमासिनि जे फोरबो फालिनाय खान्थि बेखौ लानानैहाय जोङो आसामनिफ्राय गासै 13 बाथौ सिबियारि बिथांमोनखौ लानानै जों बेयाव आर'ज खालामदों लोगोसेनो बे गामिनि गासै रायजोफोरखौ लाफानानै जोंहा गुबैयै जे मागो दमासिखौ बोरै फालिनांगौ बेनि फालिथाय खान्थिफ्रा माबायदि बेखौ लानानै जोङो बेवहाय दिन्थिबाय दा खोथाया बेनो साननो गोनां जे बिथांमोना आर'ज खालामनाय हुदा गैया दा बेखाय आर'ज खालामनाय हुदाखौ जों बोरैहाय माने लाबोनो हागोन आरो बेवहाय दिनैनि जे बुब्लियाव जोंहा फिथा सेवराय जे जानाय माने बेबायदि मोनसे जि नेम दङ बेखौ जोङो जे दिन्थिनाय आरो फोरमायनायनि उसिला लानानै जों बेवहाय फैदों दा जों बेखौनो सानदों जे दुलाराय नाङैनो जोङो
बुहुमाव जोंनि धोरोमखौ मोनसे मुलुगनां धोरोम खालामनो थाखाय जोंनि ओनसोलाव थानाय जोंनि बायजोआव थानाय जोंनि बर'फोरखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जि थांखि खौसे खालामनायनि गेजेरजों सिरिबाङै बिनि फालिनांगौ आसार खान्थिखौ लानानै बे सावरायनायनि थाखाय जोङो जि खाबु मोनदों बेवहाय दिनै बिथांमोना गोजोननाय मोनदों जे बेवहाय जोङो दिनै अनासि फिथा माने देनानैब्लाबो जोङो बेहाय इसोरनि खाथियाव जोङो बावबाय आरो लोगोसे बेवहाय बेनो जे बिथांमोना बेबायदि फिथा सावनाय हुदा गैया जोंनि आसामाव सावनायफोराथ' गुबुन जाहैबाय दा बेवहाय जोङो जाखिनि जगार लानानै जोङो बावबाय बेखिनियानो दा दिनै बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों जा जोंनियाव मोनबा फोरबोनि गेजेराव जि फालिनो गोनां खान्थिफोर बिथांमोना फालिनो हाया इभेन बिथांमोना बाथौ आर'जनि जि सुर मेथाइनि जि देंखोफोर गोबां माने खननो हानाय माबायाव फैयाखै दा लासै लासै माने सोलोंनायनि गेजेरजों माखासे हारिमुनि मुसुरनायनि गेजेरजों बिथांमोनखौ माबोरैहाय थानसालियाव माने मंगलबार सानफोराव आर'ज खालामनायनि जि हुदा बेखौ जों बोरै खालामनो हागोन बिनि फारसे जों नाजादों दा नोंथांमोना बयबो मिथिबाय जानांगौ जे बेबायदि थासारियाव जोङो बे गामिनि बर'फोरखौ गाव गावनि थानसालियाव गावनि माने गामिनि सिबिसालियाव प्रत्येकथा मंगलबार आर'ज गाबनायनि जि हुदा जों बोरै खालामनो हागोन बे हिसाबै जों बेवहाय फैदों नोंथाङा जिहेतुके बे दार्जिलिं जिल्लानि माजुवा सुबानि बे गोथार बाथौ थानसालियाव नोंथांनि जिखिनि अबदान दङ नोंथाङा बेखिनि अबदानखौ होनो मोननानै बा बे माजुवा सुबानि रायजो राजाफ्रा बा दार्जिलिं रायजो राजाफ्रा नोंथाङा बिथांमोननि सायाव माबोरै गावखौनो सानदों बेवहाय जोङो दिनैनि समाव जों बाख्नायनांगोन दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि माने फोसावदिं नेहाथारि बारग' नेहाथारि मानिनां दिल्ला शिब सार बिथांनि जुगिदैनो बिथांनि खावलायनाय बायदियै एसे आगोलाव बिथांमोना बुंनाय बायदियैनो 2017 मायथाइयाव जेब्ला साब्रै माने सुबुंजोंनो बे आरो माखासे रायजोनि जि अबदानजों बे 19 लाखनि जि थानसालि लुफुंनाय जादोंमोन बे समावनो बिथांमोननि हांख्रायनाय बायदि जोङो सिजौ गायसननायनि जि माने रोखोम आरो बेवहाय बाथौ दुमनायनि जि मोनसे महर दा जों बेखौ दिन्थिबाय आर'जखौ बोरै गाबनांगौ जोंहा बबे समाव हमना लादो गोरलै फोरबोनि जि आर'ज मागो दमासिनि आर'ज बिदिनो जोंनि जि मोनबा फोरबो लोगोसेयैनो बबे समाव जोंहा मा खान्थिखौ फालिनांगौ जायो जेरैहाय हाबानि नेमखान्थि सासे सुबुङा थैयोब्ला बेयाव माबायदि जोङो आर'ज खालामनांगौ जायो बिनि बावनाय थिनाया माबायदि दा बिदि गोबां माखासे सावरायदों दा लोगोसे बिथांमोननि गेजेराव जों बेखौनो गोजोननाय मोनदों जे जों फैनायनि उनाव जे बिथांमोना ओरैबायदि सोलायनाय फैदों जे धोरोमाव मोनसे खौसेथिनि गेजेरजों जे सिबिबाय थानाय फुजिबाय थानाय जि आदर्शआ बांसिन जाबोदों होननानै जों दिनै हमदांनो हायो आरो